Lapkara cacing nudemen lagi nggak tepat. Hin nudemen, muzan nudemen dah kok. Nih lagi berba, breng lagi dah. Iyo geser orang kusung kena nek, dengan kena aku lang. Wah, bakwa sama, bakwa, nanga, bakwa sama, nanga. Pasai deh. Saraya goblong nih lo pakai nih ligur naik demba mahan kan dia nih. Jalan song. Masih jalan. Logoफोर दिनै बेसेबा सान्दुं दुंदो आरो ओमफ्राय आङो जि माखाखौबो सुबाय ओमफ्राय नै इथिंजाय माने गांगा थफाया दानि फुंनिफ्रायनो माबा मोनसे बुस्थु लाबोनानै बेयावनो जिरायनानै दंगासिनो दं मानो होनोब्ला बियो फ्लिपकार्टनिफ्राय दारि हाग्रा नामा अनलाइन खालामदो ओमफ्राय दासो मोनफैबाय इदिनो गेलेगासिनो माने सानसे जाबाय 11टा बाजिलायलांबाय माथो जाखायनिफ्राय बे माथो मोखाङानो बेनो बे गन्थंनिखौ मोनाखैलै माथो मोखाङानो बेनो बे गन्थंखौ मोनसादों आङो मावनाय दांनायाव गैया अमा रखम जना थानायल' नायलाय ओमफ्राय नोङो दे इखौ हादो ओमफ्राय हानो लानानै ओमफ्राय आथिंनि खोमोनखौसो हाबाय थाबाय नुवालै आथिंखौ मोनाखै नुवाखै बिदिमोनथ' आथिंनि खोमोनदोसो गेलेबाय दं ओमफ्राय नैखौल'सो बायें हाबाय नुद' ओमफ्राय इखौलाय माथो हायाखै सिख्लाफोरखौ मुहि होग्रोन लायनो सिख्लाफोरखौ मुहि होगोन लायनो नै सिख्लाफोरखौ मुहि नाय नामा पाग्ला खालामजोबगोन लायनो नंगौ दे हमनाय नायनि माबोरै हायो सुइस दंलै इयाव नै खिथौगैनि बिदिनो डाइरेक्ट खा नामा दाबो ओमफ्राय बोरै हायो माखौ बोरै हायो आथिंखौ मोनखा हाना नायनो द' खनसे मेक्सिखौ हाना होदो दानो मेक्सिखौ नै लोगोफोर बा ब्रें होनलायदो मोजाङानो सं खोमोनखौ हाना नायनो खनसे आनिखौ हा ओइ खाराखै नाखै नांफ्लानाय माबा नै आनि मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ नाखैलै नामा नै बन्द' खालामनि अबे नाङाखैलै मायावहाय हायो नांलायखोलै नाङाखै नाय इसेल' ओरैनोसो ओरै पानिखौ होफ्लाना नायदोंमोन आं Yeah, boy. 哎呦我的妈Dumlet nang ai ne Ana ke milai pinana nga माथो इ जाखाया इदिनो माबागोन आरोलै इदिनो माबागोन रा मा जानखाय इदिनो माबागोन नै नों जुदि इयाव गेजेराव ओरै गुसुं खोनानै नोंहानो खोनागौ दां सानिखौल' आं हाना थानोल' आं हाना दे लुगैदो हानो दे जौ आं हानानै मिलायना होइखो ए बेथ' थैबायलां दिनै दालाय अबाव मिलायफिनगोन बे आङो आं हानानै दे
एसेल'सो नै नायनि खोमायालै एसेल'सो नांदो माखैनो सं इयालाय नुदोबा मायाव मिलायबावनांगौ नोङा एसेल' नै गनसर खन्द' नै एसेल' ए गेजेरावसो थल'ल'बाव इदि नुलायलायाखै नों थख्ला जुबना नांगौ नामा ए आं एसेल' आइदिलै हनै नायनि स्लिप खालामना थानि आं लाबो इफारफोरनिखौल' नै दिखोमाफोरनिखौल' नो गोजौ दिखांना आरो बे बोरै हानांगौ नोरै खालाम ओरै आदै नोरै बै खमान जाखायो नै फारफोरनिखौल' नै फारफोरनिखौल' ओरैहाय फारफोरनिखौल' नै दिखौल' आरो नारखोना ना मिलायनानै नों आङो फालथुना नारखोना हले चक्लायाखै कसालै नोंगो नै खोमा फारफोरनिखौल' नै फारफोरनिखौल' खालाम नै इसा जादो एसेयालाय गाहायना नोंहा दा इयाव हाजाबायना नै फारफोरखौल' नोंहा इयाव हाजाबाय फारफोरखौल' हालै नोंनियाव गोजौ नारखोना खादो आरो माबोरैथो खालामनांगौ होमबा ओरै हनांगौ नोमाया खथानाय जनाय माथो गानो ओरै माथो नारखांनाङा होनदों नोंलाय गोजौआलागै नारखायोना नै फारफोरखौल' वाव नाथाबनांगौ वाव टेस्टि मोजां मोनदों माथो इयालागैल' गावानो होनबाय इदिनि एसेल' हादो राबां मोजां गोजौआलागै हानो हायाखै आङो हायाखै दे नै खन्द'नि ओरैहाय खालायगोन ना नों ओरैहाय हानो हादों ना नै ससेखौ नाबिदा हाथो ससेखौ नापिदा जुदि मिलायनो हाया होनबाथाय मानो मिलायनो हाया इयो खमाननि जाखाया हा खमाननि जायो मा इयो अबे मायाव हागौ ओमफ्राय गोजौआव हानाङालै भगबान आं गावआनो हानोबो होयो माबानोबो होयो दे मिलाय ससेखौ हाथारनोसैलै दाय नापिदा हाजाबानो जाबायना नोंलाय मा नोंहा माथो इदि हानाङा आरो नुरा है बेथो नों मानो बथल नानांगौ नों हानो लुगैबायना नों खेब गाना नांगौ नामा मायाव बन्द' खालामसै बेटारि जोब्बाय खोमा ए बेथो आं मा जायो दे मोजां नुवाखै दालाय मोजां नुदोब्रा लोगोफोर मोजां नुवाखै होनलाय नै आं मोजां नुवाखैलै नै बेथोनि गान्थि गोजानि ए गान्थि नङा नों हाजायिनिसो गान्थि इयो आंगा गावानो होनबाय इयालागै हागौमोन आङो बिदानो बुस्थुआ बिदानो ना खिजा ओरै उनखिजा नुहुरनायबा मा दारिखौबा निजे दिले हादिया निले प्लिज हानि दारिखौथ' एख' नङा दे आं दारिखौ एख'बा देमबा हानि दे वाव हानो हिटार ओरै खायथा गावालि मोखांखौ नायबाय थाबालाय आंलाय बोरै हानांगौ जाखो ओरै सिदा थानो हाया नामा नै खाना हाया दे माथो जायानो अ जखानि बानायना लाखादो इ सैजालाना दा सैजाला सं
गाबा आं गोदा समान खालामना लांनोसै सिगां दा गाबा जानला मानला हादो बानजान लामा लानांगोनलाय होमबालाय आंनि हानायालाय माथो जाखो नोंनि हानायालाय माथो जाखो एखेसो नङा खोनायावलाय दुआबा हाबलांजोबो बिथां खोमायाव मगुलैथों गिदि गिदि होननो अ इदि बाजायो दालाया isanखौबो मिसकुरखौबो थाम्फैया खाफालाव मेगनाव सुना मेगनाव सुना संलाय थैबाय मेगनाव सुना थोरा मेरे पति को सुस्ता है ये ले इखौनो बुगाव जाबाय थाबाय दाहा जाना फैनो हाला स्लिपा नाहरगोन दे मालाय आं दखाननो दामान नाखथायगोन हिन्जावा ना आदो हानो लुगैना नाखसथाबानो जाबाय आलै एसे गरम नङा दे मोजांसो लावख्रा खारथिं नुखादोसं दोनदोसै एवाब जानो हागौ लावख्रा खारथिं नुदोंमोनलै गांगाथाफा हिट नुदोंमोन मोजाङानो नुदोंमोन दख' 2,000 years later. खानाय खाजानानै फैखांबाय लोगोफोरबा बया स्रां मोनखादोले उफान हिट मोनखादो आया इनिफ्राय आङो कन्टिनिउ होनो हिन्जावफोरखौ ओंखाम ओंख्रि संनायाव मबाइल नायनानै थानाङा होननानै गोथावथार होननानै आं बिराद साफायै बोखांनानै नायफैदो आरो लोगोफोर खुनु एख' कनफिउस गैया गोथाव जाखागोन ग्रेभि जेब जागोन माने बिखा गोजा लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय नायबानो जाबाय नै लोगोफोर माबायदि अबस्था खालामनानै दोनदों होनबाय बेफोरो जाबाय सब मबाइल नायनायनि कारबार खुनु एख' बेलेग कारबार गैया माबा कारबार गैया इयाव मिथिबाय नोङो ना दे बुं मबाइल नायनाय कारबार नोङो ना दे साराया गब्लंनोल' बाखिनो लोगोफोर नायदों होनबा मा होनगोन दिनै साला ओंखाम ओंख्रि संनायाव होनखादों ओंखायनोथ' मबाइल नायनानै थानो नाङा होननानै बावै नै लोगोफोर गब्लंजोब्बायमोन बेथोले माया दा जोंखौ जेखै थांगोन इखैजा नायखांगोन खुनु कनफिउस गैया आया ओमफ्राय माबायदि जाखो आं हमनानै मोनासै खामथावसो मोनांजोब्बाय खोमा बेसेबां थांदों लोगोफोरबा बेलेग बेदरबा खामथाव मोनामसिगौमोन बिखाखौसो मोनामसिगौमोन नोंहा मोनामखासिगौमोनानो माबा ओरैबायदि नुबाय होनबा मा होनगोन बेखौ नोंथ' बेलेग बायदिबा दोखो बुजाबाय दा बुद्रु जेला मेला होनाङा रियेल तायो लोगोफोर तायला नङा बेलेग बायदिबाथाय दोखो बुद्रुना बुजासिगोन बुद्रु रायबा बुवाखौनो नांखाया आंनो नों बायदिया एख' होननानै लाब गैया जिखुनु बेलेग बायदिबाथाय बुद्रु बुजागौमोन बुजाया लायनो बेलेगनाव बांसिन मोजाङै मोनजागौमोन